Ni bagai rally om hai khlai nani na जों तिनि हंकाय रेली मा खायमानि अबनो एकटा कारण जे 7 तारिखो सिनि दैदुओ सिनि जे पाताल कन्ना आरो आसुक सारा त्रिपुरानि बररकनो जे आगि टिपिएफ तंफुरु आसकाय एनआरसी मारिनाय तारपरे हंगाके दिल्लीओ थांफुरु सिनि बररकनि बागै दिल्लीओ थाङै बस्ता कानरिखा तारपरे हंका एनि ससियेल मा खायनाय केस नि बागै हनै बकबां मासिनि बररकनि थानि रां नावै बरक दुकारि जागमानि बागै बरक आरो रेली खायया बनो हाबरिया हनै पाताल कन्ना हंका तिनि आमा हायखलाय आरो बनो हाबरिया रां किफिलि मालनाय हनै आरो थानानि हनै खोनाखाखाय बररक बनो कासुलायखा जे आरो पाताल कन्ना सिनि बागै जे आसो रांतलां मानि एनआरसी केस रना हनै तारपरे हंगाकाय विभिन्न सिनि बरकनो दफानि सामुं खायनानि तारपरे खाय आरो एनआरसी चालु खायनानि मा खायनाय बांलादेशी न बेक मा हिनलायनाय तारपरे हंगाकाय ताइबो तंगो गोबां मा बिनि जे आरो जों बुथि बसारिया जे फातानि फायनाय रकनो बरकनो जदि न रहरि मायासा पन्जा जों बुथ रिया नि नाय बोरै आमन बागि केस रखायने विभिन्न नाना रकम खलाई रां कबां मा केबखाय माइ फालि मा रहका केबखाय खेतरेन रुइ पर्यन्त रहका हनै ए काम हाके बरक साओ गय बरक ताबुक ताम हुंका पाताल कना जेखाने थांगो बनो जोंहासो हाब्रिया सिनि रां किफिलि रिया सा पर्यन्त जोंनो थकक मानि जोंनो फालमानि आबनो किफिलि आसा पर्यन्त बनो कुनु पाहार कासि कारिया हनै आदिनो बरक आरो कासुलायखा थाना हनै खनावै आबसे सिनि बररकनो आसुकाय बुरिरक बुजाक बायख्या आसुकाय तकजाक बायख्या आरो जल कामानरक रुइ आसुकाय हराननि खायख्या ताबुक मियं एनजिओ जोंजाक मिया बुबागरा बथांजाक ताइसे बबिनि बुकुक सित्रा जे साका जे सिनि बुरि बदल लकनो बुमा बदल लकनो सिनि बुबागरा आसुकाय सन्मान रु बुमा बदल हनै बतिनि बुमा बदल पर्यन्त सिनि बरकनो हनका आं पाताल कन्नानो साना नायो नों जे सिनि बुरि रकनो बुमा बदल हमानि नों बो खरकसा बुमानि नों काय जायगा फानो बोसामाया फानो नों बो खरकसा बुमानि बहकनि आसाय खाना बुमानि बहकनि आसाय खाना नों बाहाय खलायै बुमा रकनो आसुकाय सन्मान रखा तार माने नों आसाय मानि निना आमानो बो असन्मान खायका अबनि बागै जों बिखुर मिছিল जों तिनि रेली खायलेन नायो अबनि जवाब मारनाय बो जवाब रियासा पर्यन्त पाहार बनकारी गलाक जों सिनि बररक सिनि तिप्रा मथा सिनि बुबागरानि वारियर्स रक सिनि टीडब्ल्यूएफ रक बो अबनो प्रतिबाद खायनानि हनै सिनि जत सारा त्रिपुरानि जत जागाव सिनि अ थानसानि मारिनि तुइ अ थानसाना जों चांगा खायनानि बागै 2023 न जों जे साखायपाना क्षमता रहरै सिनि आसु खायसिनि जे बुसकांनि वाना मा सिंसा जे 2026 फाया सिनि न जोंनि डिलिमिटेशन ओंनानि फाया सिनि न जों अबनो कासुनानि बागै रुकिनानि बागै जों 10 बोसोर अंतर अंतर हंकायनो सिनि बरकनि लु गणना फायो आफुर हंकले आवाना मा सिंसा जोंनो बजागा सिनि एसटी सीट 20 ता तंमानि अ 20 ता न बजागा सगैनो अबनो जों किरिवै सिनि बुबागराबो सिनि 2023 न लास्ट फाइट जीतेगा तो जीतेगा हारेगा तो हारेगा हनै जे सामानि जों बुबागरा न साना नायो सिनि वारियर्स रक जों साना नायो सिनि बुरि बदल ओ बुबागरा जीतेगा तो जीतेगा हम लोग तो जिताएंगे हारेगा नहीं जिताएंगे जों सिनि बुबागरा न सिनि बुरि रकबो जतन समाय तांलाय जाक न खलाय जाक तिनि अमहायके सिनि पाताल कन्ना न जों माप सानतों सिनि बुमा बदल लगनि थानि माप सानतों जे अमहायके बसिनि बुमा रकनो बेंगो खायमानि बेलायखेन वान मा सिंसा बम हायिंगै बतिनि आसुखलायै बिनि बुखुक्तियाबो बासाना हरखा ताइ कायसा कक मा सानाय ताबु सिनि एमपी सिनि बररकनो बनो बुट रुइ खरकसा सिनि दफानि बरक बुकुं बारा बरक एमपी स्रामै बुट रि रहमानि तिनि बसाव अरव सिनि बुबागरा न राजबारि व बसाबै तना हनै आं सानाय वार्निं रनाय जदि बुबागरा नों अमहायके सामानि आबनि जवाब मारिनाय नों निजे अमहाय खलायै नों अमहायके तांदि नों बुबागरानि थानि नों अबनि जवाब मारिनाय असंनो सावै मेडिया बायरंनो
হামবাই তাই ওয়াইসা নরংনি বুকুকতৈ নরংনি ককতৈ চিনি বুবাগরা নি চিনি অ দফানি বড়রক তাই ওয়াইসা হাইনো হাই বুবাগরানি ইংই ফিয়গনানি বাগৈ চিনি দফানো ফিয়গনানি বাগৈ সামুং খাইমানি জয় ইংथों जतनि थानि आं त्रिपुराबासी रंनो कबगो थानचाव फायदे होनै हामबाय ब थायो ताई ब ब्लक नि आन्दाराव तिनि म रेलि खायजाबदों तीन जागा जागा न जोंमियाव खायगा जम्पुयो नरक नुखना मियाव जम्पुयो जों थांजाक आरो बहाय न एमपिओ अंगुखनाय आरो ब मियाव खायलायका तिनि खायलायका सिमना मोहनपुर ब्लक बिखु मिसिर खायलायका तिनि जोंअर खायदो अ खुमुलंग हातिओ त्रिपुरा गोनांगै जोंबो साइबन ताबुक जे एक इशु पादाल कन्यानो तयै जेता बीजेपी नि जे बं भाइस प्रेसिडेंट पादाल कन्या त्रिपुरा सारंनो आसिक बसर बांलादेश रिक्लै मेका आंपुर पासाया एनआरसी नि मंगै त्रिपुरा सा रंनो सामुं तांगराखा खेतरा राखा कम सामुं हमनि बिसिनि कष्ट खाय रांथुमै दिलितलाय बजमराखा बेबा ना दिरि एनआरसी नि कुनु कासिदारि फाइजाक ना एनआरसी नि कुनु दिरि कक दङ अथच पतिनि त्रिपुरा सारंनो फालै बिनि कक नारगिया पतिन बीजेपी हाबै जे बरनो बांलादेशी हंका पतिन बरबो मिलुइ पतिनि आर थाङै सि त्रिपुरा सार पर खायदों हासि जों नासिगै दंला गोबां जागासिम त्रिपुरा सार जलि जागै सि त्रिपुरा तो फारा जलि जागै बजे त्रिपुरा सार थकमानि आ थकमानो ताबो त्रिपुरा सार बना गो बेक होनै दङ सि त्रिपुरा सार बो नि जेता बो गो बेक होनै दंमानि आप कुनु पार्टी निया त्रिपुरा मथाया बो कांग्रेस बो सीपीएम यासि त्रिपुरा सार जनगण नंगै ताबो 2022 त्रिपुरा सार सिजाक नुकजाखासि सब कुबुइसा बेरें पाताल कन्या जे तमुं पाताल कन्या जे त्रिपुरा थकमानि आबाय बतिनि कामि गुबे खंजाक दङ कुन नेताराव खंजाक गया कुन लिडाराव खंजाय बताय खंजाक आ बिनि गुनि ब खंजाको त्रिपुरा सा तंथि बन गुबे खंया बजे त्रिपुरा थकमान आसे बसर आबनि बतिनि प्रतिशोध मानै दङ हासि आबागे आं कबना मुजंगो आर आबो यावलते करथिन एमपी दंमानि रेबुति त्रिपुरा सारनि सयं बुत तलांगि त्रिपुरा सारनि हाम करे कक सान बतिनि एमपी जाक बे बतिनि एमपी गै ना त्रिपुरा सारनि कक थे साका अथच त्रिपुरा सार मरै परिखान्या बगै सिनि बुबा गरन राजबारि चबनाय त्रिपुरा सार हाय त्रिपुरा सार इराय बता एनडि त्रिपुरा सारंगै ब पिनि बीजेपी रं सुप्रीमो जेमन आगि जीएमपी रक सीपीएम खानिरा मेलारबार निको खानेमा चलियो ता रेबुति त्रिपुरा से विजय कुमार चमनि बंगनि जे बीजेपी नि हेडक्वार्टर आ जागानि रिमोट बंगनि सुप्रीमो बीजेपी नि सुप्रीमो रंनो खुशी खाइना बगै बतिनि त्रिपुरा सारंगै त्रिपुरा सार मुहि हामसाय दंहासि फेबा बआदा थागले बतिनि शेष पाइथाक बुबा ग्राम पजिन फियगलिया चिनि हानि बुबा ग्राम पजिन बतिनि क उल्टा पुल्टा सावै क ग्लामपंग सावै त्रिपुरा सार नासिक तंगलाक चिनि बुबा ग्रा बसिनि सेन्टिमेन्ट बसिनि मताय बसि त्रिपुरा सार राजा हासि बिनि मुइके कुनु क खाइमा साका नासिक तंगलाक ब तिनि चिनि राजा बसि त्रिपुरा सार जुतो खाइ दंहासि ब राजा ब नितरना बगै फाति दुनिया बसिन त्रिपुरा सार हांपरि खाइना बगै चिन त्रिपुरा सार बतिनि उन्नति खाइना बगै जों दाबि सानै दं केरा त्रिपुरा सानै दं जों साम बगै सानै दं जों त्रिपुरा सार बगै सानै दं बेबा चिनि महाराज बिरुद्धे केबो जरि क उल्टा पुल्टा साका चिनि बुबाग्रानि बिरुद्धे केबो क खाइमा साका जों नासिक तंगलाक जों वाइटिएफ डिडब्ल्यू त्रिपुरा नासिक दंहासि जों हुसियारो जे सामाने क फिरगोइनादि बस्तां साला जरि महाराज न केबो ते उसाम दिके साका जों नासिक तंगलाक त्रिपुरा राज्यआव ताब जों करा चाबा थाङै दङ अमो सुरु 10 ट्रेलार सिनेमा नुना बागि दं हासि हामबाय थांनाय 7 तारिखो अम्पि फाजिंगो दिनि पाताल कइना आसब दिगो दिनतै बुरिरंनो ताताल खायै जे जागा जागाव बाफुरु एनआरसी नि बागै केस खायनाय जों त्रिपुरा लेनो तबुनाय नि मुंमेट खायनाय बजिनि दिल्ली रग तलांगैनाय अनेक सिनि त्रिपुरा सा बुकुंबारा दफानो तलांगैनाय ब सला बस्ता कारैनाय कक साइफाकिया ब त्रिपुरा राज्य फायनाय ब जे साम खायफाकिया आबो उल्टा आबनि बागैनो जों साना मुसंगो दिनि सारा त्रिपुरा राज्यआव सिनि बुरि बदलक जों दिनि DWF ngैनाय जों बोखाव दुखुनांखा थानायो अम्पि फाजिं 7 तारिखो सिनि बुरि रखनो जे बदांगा मांगा खालायनाय बुतगै अनेक लाथा सासरनाय अनेक सिनि बुरि रखनो ब दुखुमार खा कष्ट खायरेखा आबनि बागैनो जोंबनो सानाय ब दिने अबाके खायका द्वितीय बार बजदिन मनो खायका अंगांगे जों हायनो सारा त्रिपुरा राज्यनि जों 19 दफा जाति जों TYF YTF त्रिपुरा मथा जों DWF ngै जों बि नामनो नासिक तंलाक जों प्रतिबाद खायनाय मानखाय जोंबनो ताम खायमान जों अबनो नायलायनाय आबनो बागिनो जोंबनो छतर करिमा साव सिनि तिनि सिनि सारा त्रिपुरा राज्यनि सिनि बबगरा 184 जना राजा जामान बिसिंगो दाइसा बिनि बुफाबाय बनो तबुइना तिनि जों 186 जना राजा जाजाक
bini oro bini mantha bini soktai joto se bini sing abo sing saimano sini bubugra sara o ha sakawo kebu kacha sungno upai khaimaya tangai maya hangkangke sing onek potri pot khai phaka aipano sing oro sura hakmalia sing oro Tripura rajyawo sing chirikhorku chanibo sing pratibat mailia aboni bagino singno tini 19 dafano sini bubugra मोथांनाय होनैनाय जे फाइ दंमानि सोंबो वानसुगो सोंबिन बिचिंतन सों yok सानाय आबनि बागनो सों जागा जागाव तिनि सिनर TWF गरे पाताल कन्या ताम पार्टी खाया सों आबनो साना थांगिया किन्तु सिनि TWF सों बबाय कुनु सूत्र गरे एकमात्र ब सूत्र माखे बबस कांगो दिल्ली रगटे थानानि त्रिपुरा लेन बागै छानानि होनैनाय अनेक बरक सियारंनो अनेक बरक रंनो सियारंनो बथेक माने थेकगैनाय अनेक रां पुछा नाखा आ रां पुछा नामानि बागैनो दिनि जागा जागाव जे बरक न बकग रखा आ बरक रंनो दिनि बनो सोंनो नर सिनर हाब्रिया नों अनेक सोंनो थकका सोंनो ताइ हाब्रिया थिनि निं जवाब मारनाय लाख लाख कोटि रां तलां थांमानि अ रांनो नों सोंनो मारनाय होनैनाय बरक आ बागैनो बंना आ जागाव बदक खायो आबनि बागैनो जों सानामु संगो बुबुग्रा न जे जाया कक साइदं माने हानां पिनां खाइदं माने अब तिनि पाताल कन्या संगमनो बदक खाइदो बंनो सोंताबनो साइरुओ ताइ सिंहरे एबति मोहन त्रिपुरा नबो जोंबोनो गोबां बरक बुत रुइनाय पास खाइखा सिन त्रिपुरा राजन बागै बकुनु प्रतिबाद खालिया हाइपानो सिनि बुबुग्रा न ब हानां पिनां कक सामानि बदक खाइनांथो जदिनो खाया हंगाय जों आसुगै तंला आन्दोलन ते बोसंक्राके खाइनायना आसा खायो मेडिया ताकु जोंनो अकक सामान बिथिङावनो खुलुमबाय